खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन बेलासिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मिरु सरकारा आसाम दैबाना रिलिफनि थाखाय 313 कौटि रांनि गनायथि होदों। गिबि मन्थ्रिया तिनिसुकियायाव MMMUA सीड फान्ड राननानै आइजो फालांगिरिफोरखौ गोजौ थाखोसिम सौहैनो थाखाय गोख्रों खालामो। आसाम पुलिस अफिसार आरो जुबिन गार्गनि फंबायआ मेथाइ रोजाबगिरिनि थैनायनि दायाव हमजादों। SBI फाउन्डेशनआ 23,000निबो बांसिन फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर थाखोनि स्कलारशिप हाबाफारि जागायदों। आसामाव ST प्लेन गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगानि थाखाय स्कलारशिप फोसावदों। 3 बिगियानगिरिफोरा रासायनारि बिगियाननि नबेल बान्थाखौ मोननो हादों। PM मदिआ मुम्बाइ मेट्र' लाइन 3 एक्वा लाइनखौ बेखेवगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ मिरु सरकारा आसाम दैबाना रिलिफनि थाखाय 313 कौटि रांनि गनायथि होदों। मिरु सरकारा हादोरसायाव दैबानाजों खहा जानायखौ सुफुंनो थाखाय रिलिफ नाजानायनि थाखाय 313 कौटि रांनि उफ्रा गनायथि होदों। बे थिरांथाखौ मिरु नखर मन्थ्रि अमित शाहनि दैदेननायाव जानाय गोजौ थाखोनि कमिटिनि जथुम्मायाव लानाय जायो। बे उफ्रा फान्डआ हादोरसा खैफोद फिन्नाय फुन्जि SDRFनिफ्राय रायजोनि सिगांनिफ्रायनो थिखानाय रांखौ आबुं खालामो। रांखान्थियारि बोसोर 2025-26 आव मिरु सरकारा SDRFनि सिङाव गं 27 रायजोफोरनो 13,603 कौटि रां आरो नेशनेल डिजास्टार रेसपन्स फान्ड NDRFनि सिङाव गं 12 रायजोफोरनो 2,024 कौटि रां रानदों। बाख्नायनायखौ दिन्थिनानै चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिरु नखर मन्थ्रिखौ साबायखर बावो आरो बुङो दि अमित शाहखौ दैबानानि थाखाय उफ्रा मिरु हेफाजाब महरै 313 कौटि रां हगारना होनायनि थाखाय साबायखर बावहरो। बे फान्डखौ आसामनि दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोराव रिहाइभ आरो रिहेबिलिटेसन खामानिफोराव बांहोनायनि आसा खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया तिनिसुकियायाव MMMUA सीड फान्ड राननानै आइजो फालांगिरिफोरखौ गोजौ थाखोसिम सौहैनो थाखाय गोख्रों खालामो। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया तिनिसुकियानि आइजो फालांगिरिफोरनो सीड फान्डिं होदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया तिनिसुकिया जिल्लायाव गिबि मन्थ्रिनि आइजो एन्टारप्रेनारशिप केम्पेइननि गेजेरजों आइजोफोरखौ आत्मनिर्भर थुलुंगागिरि जानो थुलुंगा होनानै सीड फान्ड रानना होदों। बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया बुङो दि बे हाबाफारिया आइजोफोरखौ गोख्रों खालामनाय, राङारि सोफादेरनायखौ बांहोनाय आरो गाव खामानि मावनायखौ थुलुंगा होनो थाखाय सरकारनि गोख्रों बावसोमनायखौ दिन्थियो। बिथाङा बुंदोंमोन जोंनि आइजोफोरासो रामनि दावगानायनि खुन्थिया। बिसोरनि थुलुंगायारि लुबैनायखौ फोथांनानै लाखिनायजों जों मोनसे गोजोंसिन आरो बांसिन गावनो गाव थोजासे इयुन सोरजिगासिनो दं। MMMUA सीड फान्डआ आइजोफोरनि आखाइ शिल्प, आबाद, आदार प्रसेसिं आरो फिसा फालांगि बायदि बिथिङाव फिसा फालांगि जागायजेन्नाय एबा जौगाहोनायाव हेफाजाब होगोन। बे हाबाफारिया रंजानाय आरो मिजिंथिनायजों बुंफबनाय जादोंमोन मानोना रोजा रोजा आइजोफोरा गावसोरनि थांखिखौ मोनफुंनो थाखाय राङारि मदद मोनदों। गिबि मन्थ्रिया बेनिफिसियारिफोरखौ गाव गावनि गामिफोराव मोनसे बिदिन्थि दिन्थिनो थाखाय थुलुंगा होयो आरो बिथांमोनखौ खोथा होयो दि सरकारा गासै ओनसोलाव आइजोफोरनि दैदेननायाव जौगाखांनाय हेफाजाब होबाय थागोन। थामथि खौराङाव दङ आसाम पुलिस अफिसार आरो जुबिन गार्गनि फंबायआ मेथाइ रोजाबगिरिनि थैनायनि दायाव हमजादों। आसामनि मोनसे स्पेशेल पुलिस इउनिटआ आसाम पुलिस सार्भिसनि अफिसार आरो रोजाबगिरि जुबिन गार्गनि फंबाय सन्दियन गार्गखौ रोजाबगिरिनि थैनायनि दायाव खादों। सान्दिपनखौ कामरुप जिल्लायाव पुलिस लेङाइ सुपारिनटेन्डेन्ट आयेन आरो आब्रुथि महरै बिबान होनाय जादों। बिजिरसालिया बिथांखौ 7 साननि थाखाय पुलिसनि जिम्मायाव लाखिनो बिथोन होदों। बिथाङा जुबिन गार्गजों लोगोसे सिंगापुरसिम दावबायदोंमोन आरो खौरां मोन्नाय बायदिब्ला 19 सेप्तेम्बराव जुबिना जाय जायगायाव गब'दोंमोन बे जायगायावमोन। बेयो बे केसनि 5थि खानाय।
बेनि सिगाङाव गुबुन साब्रै, सासे हाबाफारि सामलायगिरि, जुबिननि मेनेजार, सासे बेन्डमेट आरो रायजोनि अमृतप्रभा महन्तखौ खादोंमोन। बिबानगिरिफोरा गिबियाव दायनिगिरि बुथारनाय, दाय गोनां खैसार खालामनाय आरो सांग्रांथि गैयि बायदि गसर थिसनदोंमोन। बेनि उनाव बुथारनायनि दायखौबो सोफादेरनाय जादों। CIDनि सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिया बुङो दि बे समाव बेनि सायाव गुवारै फोरमायनो हानाय नङा मानोना नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। ब्रैथि खौरांआव दङ SBI फाउन्डेशनआ 23,000निबो बांसिन फरायसाफोरनि थाखाय मोनसे गेदेर थाखोनि स्कलारशिप हाबाफारि जागायदों। SBI फाउन्डेशनआ SBI प्लेटिनाम जुबिली आशा स्कलारशिप 2025 खौ बेखेवबाय, जाय मोनसे मख'जाथाव हाबाफारि जायखौ गासै भारतनि 23,000निबो बांसिन रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ हेफाजाब होनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। गासै 90 कौटि रांनि फान्डजों बे हाबाफारिया साफ्रोमबो फरायसानो 15,000 रांनिफ्राय 20 लाख रांनि गेजेराव राङारि मदद होनो थांखि लादों, जाय गुरै थाखोनि फरायसाफोरनि थाखाय गोजौ सोलोंथाइखौ बांसिन मोनथावना खालामनायाव मदद होगोन। बे मावथांखिआ थाखो 9 निफ्राय 12 थाखोसिम थाफानाय फरायसाफोरजों लोगोसे आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएटफोरखौ लाफानानै गोबां रोखोमनि फरायसाफोरखौ बरायो। ITI आरो IIM बायदि मानगोनां फसंथानफोरनि फरायसाफोरजों लोगोसे मेडिकेल फरायफारि फरायनाय फरायसाफोरखौबो एप्लाइ खालामनो थुलुंगा होनाय जायो। स्कलारशिपआ सोफादेरनायनि सायाव गोसो होयो। 50% आइजो फरायसाफोरनि थाखाय आरो गुबुन 50% SC/ST बिजाथिफोरनि थाखाय थिनानै दोनदों। एप्लाइ खालामनो थाखाय बिनायसाफोरा भारतनि नोगोरारि जानो नांगोन आरो बावैसोनि सोलोंथायारि बोसोराव खमैबो 75% नम्बर मोननो नांगोन एबा 7.0 CGPA मोननो नांगोन। बेनि अनगायैबो स्कलारशिपनि गेजेरजों नखरनि आयनि सीमा थि खालामनाय जादों। फरायसालिनि फरायसाफोरनि थाखाय 3 LPA सिम आरो फरायसालिमानि फरायसाफोरनि थाखाय 6 LPA सिम। माबोरै एप्लाइ खालामनो? एप्लाइ खालामनाया गोरलैयै आरो अनलाइननि गेजेरजों खालामनो हायो। जाय फरायसाफोरा गोसो दं बिसोर SBI आशा scholarship.co.in आव आरज बिलाइखौ जमा होनो थाखाय एप्लाइ खालामनांगोन। एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारा 15 नबेम्बर 2025। SBI प्लेटिनाम जुबिली आशा स्कलारशिपआ बेखौ थि खालामनायाव गोनांथार बिफाव लायो दि रांखान्थियारि जेंनाया रोंगौथि गोनां फरायसाफोरखौ गावसोरनि सोलोंथायारि लुबैनायखौ जाफुंहोनायनिफ्राय होबथानो हाया होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बाथि खौरांआव दङ आसामाव ST प्लेन गुन गोनां फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगानि थाखाय स्कलारशिप फोसावदों। आसाम सरकारा 2025-26 सोलोंथायारि बोसोरनि थाखाय साबसिन ST प्लेन फरायसाफोरनि थाखाय जर'खा थुलुंगा होनाय हाबाफारि जागायदों। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोसावो दि 2025 सेप्तेम्बरनिफ्राय 31 अक्ट'बर 2025 सिम मावख'आरि वेबसाइट dids.assam.gov.in आव आर'जलाइखौ नाजावनाय जागोन। बे बिथांखिनि सिङाव HSLCआव 80% एबा गोजौ, HSआव 75% एबा बेनि बांसिन, ग्रेजुएशनाव 70% एबा बांसिन आरो पस्ट ग्रेजुएशनाव 65% एबा बांसिन थानाय ST प्लेन फरायसाफोरा एप्लाइ खालामनो हागोन। बिनायसाफोरा गासैबो गोनां फोरमानलाइफोर जेरै आधार कार्ड, हारिनि फोरमान बिलाइ आरो सोलोंथायारि मार्कशीटफोरखौ आपल'ड खालामनो नांगोन। बे हाबाफारिखौ गासै आसामाव ST प्लेन फरायसाफोरनि गेजेराव सोलोंथायारि जाफुंसारनायखौ बांहोनो आरो हेफाजाब होनो थाखाय महर होनाय जादों होनना साननाय जादों। द'थि खौरांआव दङ साथाम बिगियानगिरिफोरा रासायनारि बिगियाननि नबेल बान्थाखौ मोननो हादों। साथाम बिगियानगिरिफोर सुसुमु किटागावा, रिचार्ड रबसन आरो उमर एम याघीखौ धातु अर्गेनिक फ्रेमवार्क MOF जौगाहोनायनि थाखाय रासायनारि बिगियाननि 2025 मायथाइनि नबेल बान्थाजों मान होनाय जादों। बे फ्रेमवार्कफोरा कार्बन डाइ अक्साइड आरो दैनि वेप्स बायदि गेसफोरखौ बुथुमनो, दोनथुमनो एबा फिल्टार खालामनो हायो। बिसोरनि संदाननाया आबहावाखौ गोग्गो खालामो, गोहोखौ बुथुमनो आरो गोरान बारनिफ्राय दै दिहुननो थाखाय गोदान आदब जौगाहोनायाव बिगियानगिरिफोरखौ हेफाजाब होगासिनो दं। किटागावाया जापाननिफ्राय, रबसनआ अस्ट्रेलियानिफ्राय आरो याघीआ आमेरिकानिफ्राय। बिथांमोनहा 11 मिलियन स्वेडिश क्रनारनि बान्थानि रांखौ रानगोन।
बिसोरनि बिजिरसंनाया रासायनारि बिगियाननि गेजेरजों बुहुमनां जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोदान खाबु सोमजिहोयो। पीएम मदिआ मुम्बाइ मेट्र' लाइन 3 एक्वा लाइनखौ बेखेवगोन। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआ मावख'आरि महरै गासै हा सिंनि मुम्बाइ मेट्र' लाइन 3 खौ बेखेवगोन, जायखौ एक्वा लाइनबो बुंनाय जायो। 33.5 किल'मिटार बे लामाया खोला मुम्बाइनि कफ पेरेडखौ आरे कल'निजों फोनांजाबो, जाय नोगोरमायाव दावबायनाया गोरलै जायो। 12,000 कौटिनि खरसाजों लुजानाय बेवहाय 27 हा सिं स्टेशनफोर दं, जाय नरिमन पइन्ट, फर्ट, कालबादेवी आरो बिरखं गाथोन बायदि गोनां ओनसोलफोरखौ फोनांजाबदों। बे सिबिथाया फुंनि 5:55 रिंगानिफ्राय मोनानि 10:30 रिंगासिम सोलिगोन, जायनि थाखाय कफ पेरेड आरो आरेनि गेजेराव दावबायनायनि समखौ खमायनानै 1 घन्टासो खालामनाय जागोन। दावबायनाय जानथायनि सायाव सोनारना टिकेटनि बेसेना 10 रांनिफ्राय 60 रांनि गेजेराव जागोन। मदिआ दावबायारिफोरखौ गावसोरनि दावबायनायनि बिथांखि लानाय आरो टिकेट बानायनायाव हेफाजाब होनो थाखाय मुम्बाइ वन एपखौबो सिनायथि होगोन। बे हाबाफारिया मुम्बाइनि पाब्लिक ट्रेन्सपर्ट सिस्टेमखौ बांहोनायाव मोनसे मख'जाथाव आगान दिन्थियो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।